नोंनिसिम रजे नोंखौ सानसे नङाब्लानो थानो हालिया गोसोखाङो नोंनि बै बुंनाय रावफोरखौ जेब्ला नों आंखौ बुङोमोन सना सना होनना दाबोनो नोंनि बै सना सना गाबज्रिनाय रावफोरा गोसोआव फैयो। मा गोरोन्थिनि थाखायबा नों आंखौ बावगारलांखो जेबोखौनो बुजि मोनासै आं। जानो हागौ आंहा गिदिर गोरोन्थि एबा फिसा गोरोन्थि दाय मावफ्लांदोंमोन, नाथाय नों खनसेखौथ' निमाहा होनो हायोमोन। माबोरैहाय दं नों रजे? नोंनिल' खोथा सानसै जानायाव लोंनायाव मावनायाव दांनायाव जेरावबो गोजोन गैया नोंनि अनगा।